खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी कक्राझार जिल्ला UPPL लाइमोन गांखं हानजाया वाल पेन्टिं हाबाफारि लादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै कक्राझार जिल्ला UPPL लाइमोन गांखं हानजाया कक्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ब्लकआव वाल पेन्टिं खालामनाय बायदि दिनै बावखुंग्रि ब्लकनि सिङाव थानाय हाब्रुबारियाव पस्ट खुन्थियाफोर आरो दालांफोराव प्रमद बर' लं लिभ UPPL जिन्दाबाद बायदि बायदि लिरना वाल केम्पेन खालामो। बे हाबाफारियाव कक्राझार जिल्ला UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि जनेल कुमार ब्रह्म, बावखुंग्रि ब्लक UPPLनि लाइमोन गांखंनि सोद्रोमाफोरा बाहागो लादों। लोगोसे बे हाबाफारिनि बागै खौरांगिरिनि सिगाङाव बिथांमोना मा खोथा बुंखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो। रादाब बुथुमगिरि मोनगोनां नोंथांमोननिसिम गिबियावनो कक्राझार जिल्ला इयुथ जानानै गाहाम हामलायथिनाय जासिदों। जे दिनै जे कक्राझार डिस्ट्रिक्टआनो जा आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआनो जा गोनां प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै जोङो वाल पस्टारिं बा वाल पेन्टिं खालामगासिनो दं। उद्देश्यआ जाहैबाय जोङो वाल पस्टारिंनि गेजेरजों जोङो मोनसे वाल केम्पिं हिसाबै खामानि मावगासिनो दं। जाहाथे बिटिआर हालामाव गोबां सुबुं सानखोनि रायजो राजाफ्रा UPPLखौ सापर्ट खालामबाय। मानोना UPPLआ बिटिआरआव गोजोन आरो सान्थि गायसनबाय आरो बे गोजोन आरो सान्थिखौ नुनानैनो दिनै बिटिआर हालामनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा UPPL फारसे मोखां जानानै लोब लोब फैगासिनो दङ आरो UPPLनि जेनोखि सासनाव थालांनाय मानगोनां प्रमद बर' सारखौ माबोरैहाय गोजोन गायसन होनायाव थुलुंगा होनो हायो बेनि सोमोन्दै बा बिनि थुलुंगानाय हिसाबै रायजो राजाफ्रा बिथांखौ मदद होगासिनो दं आरो होलांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।